जों आफा इसोरखौनो हामबाय होनदों मानो होनोब्ला बे 192थि बर' बाप्टिस्ट कन्वेन्शननि जि बोसोरारि जथुमा बिनि जोङो पेन्डेल साब कमिटि हिसाबै जोङो दायित्व होजाबाय आरो दायित्व होजानाय बायदि साफ्रोमबो आंनि जिथु मेम्बारफोर पेन्डेल साब कमिटिनि बिथांमोना रंजा बाजायै मावदों आरो दिनै फैयै फैयै मावै मावै 29 खालार गाबोननिफ्राय जोंहा हाबाफारि जागायजेनगोन फ्राय खामानिया 99%आ जाफुंनानै दङ बबेयावबा थालांनोबो हागौ जोङो मानसि हिसाबै बे थालांनायफोरखौ आरो जोङो गाबोन नाजागोन बेबायदिनो इसोरखौ गौरब खालामनानै जेसेबां मावनांगौ जोङो रंजानानै मावबाय थादों आरो बिदिनो मावलांगोन। सानबैसोनि हाबाफारि लानानै बे जथुम्माखौ खुंनो लांदों? बे हाबाफारिया सानथामनि हाबाफारि लादों 29, 30, 31 1 थारिख आरो बेवहाय जोङो इसोरनि बाथ्रा सावरायलायगोन आरो इसोरखौनो सेथि जायगा होनानै बयबो मण्डलिनि फिसाफ्रा बेवहाय फैगोन इसोरखौ गौरब खालामनानै मेथाइ रोजाबगोन इसोरनि बाथ्रा खोनासंगोन बे हाबाफारिया बेबायदि जागोन। बेसेबांसो सुबुङा जथुम्मायाव बेवहाय प्राय 30,000आ जुथुमा बे जोंनि जुथुमायाव जुथुमथि फैगोन आरो बयबो लोगोसेयैनो जों इसोरखौ बेबायदि हामबाय होनानै गौरब खालामगोन। बे 30,000 सुबुंनि गेजेराव मोनबेसे मण्डलिया बाहागो लागोन? प्राय मर देन बर' बाप्टिस्ट कन्वेन्शननि सिङाव थानाय गासै मण्डलिफ्रानो बाहागो लागोन सोरबा मण्डलिया थाफायनो हायाखै जानो हागौ अब्लाबो बिथांमोनाबो थांलाय फैलाय खालामनानै बेयाव बेबायदि जानानै दङ आरो मिशन फिल्डनिफ्राय जोंहा सफैगोन बेवहाय मिशन फिल्डनि जोंनि लोगोआरिफ्राबो बेवहाय लोगो लाफैगोन। जों जिसुखौ सिबियारि हिसाबै जों लोगोसे अनलायनानै थानांगोन समायसाफ्रा फैयो अब्लाबो बेनि गेजेराव जोङो मानसि हिसाबै धोरोमफ्रा गुबुन गुबुनब्लाबो खौसेथि जोङो जिउ खुंनांगोन आरो गोजोन थासारिखौ नागिरनायखौनो जोङो हास्थायो।